Hey guys, good morning and welcome back to the Annie vlog. नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान vlog भिडियोआव. So guys, आं दा दंफैयो साथाबारियाव. मैयानो लड जादों गारिया. दिनै सानडे, रबिबार. ओमफ्राय दिनै आं थांगोन गलपारायाव, साथाबारि टु गलपारा. फार्स्ट ट्रिप आंनि गलपारा फार्स्ट टाइम. दिनैसो लांजेनगोन. दा लामाखौबो नुवाखै, थांनानै नायनोसै. So मोनसेल' कम्पानि दं होनदों, एभारेडि कम्पानि. नोंथांमोना गलपारानिफ्राय सोर सोर नायदों कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय. टस बेट्रि एभारेडि दिनै दै एभारेडि कम्पानिनि बे जा माल आं दा लांगासिनो बियो कार्टुन ना माथाय मिन्थिया आंबो जायखिजाया एभारेडि लिरनाय दङ टस बेट्रिनि. दा टाइमा जाबाय नै फुंनि 8:10 ओमफ्राय ओंखारलांनोसै. ग्लास टास साफा खालामजोब्बाय ओमफ्राय दा स्टार्टल' होनांसिगौ. ओंखाम गोजां दंमोन मैयानि बेखौबो जाबाय. दा गारिखौ खेबसे सारिगिदिं नायदिंसै टायारफ्रा माबायदि हावा दंना गैया स्टार्ट होनानै. मैयाहाय आंना फना बेजों गलांबायमोन, गलांनानै बिराद टेनसन जाबायमोन आं. बे 70,000 नि फन ओमफ्राय बिराद टेनसन जाबायमोन आरो आं. ओमफ्राय उनाव मोनफिनदों. बे गाहायाव दंहैयोमोन, माने गाहायाव गब्लं दंलाबायो नालाय. बै जिन्थु आं फार्स्ट सलायदोंमोन गारि बेथ' गब्लं गैयामोन, आं होथेजोबदोंमोन. दा बे बेलेग गारि ना, बै सासे लोगोनिसोमोन. बियो गब्लं दङ बै सिङावहाय, बेहाय दोनजाला आरो. बाव दोननाया बोरैबा भाइब्रेसनजों दुद्रुनानै बेयाव गलांदोंमोन. बेखायनो जादोंला मोनफिनबाय. दा स्टार्ट खालामसै. स्टार्ट खालामनानै खेबसे नायदिंसै हावाफोरखौ, टायारफोरखौ. दै आरो इन्जिन अइलखौ मैयानो चेक खालामखादों, दिनै नायला. नेक्स्ट दिनाव नायनोसैलाय. टायारफ्राथ' सिगांनिया अरिजिनेल गोजा, बिना फारनैनाबो, उननाल' रिसुलिं. बैयाव जाख्लाबाय नै टायारा, बेबो बारा गोबाव थांनाय नंलिया. थ' गारिया अके, बियो थिगैनो. दा ब्रेक सुल' जानानै दं सिगाङाव, ब्रेक सु गोदान लागायनांगौ. बेनो जाबाय साथाबारि इन्डास्ट्रि गेट. बेयावनो खाथियावनो थादोंमोन आं, नैबाव हारसिं रावबो गैया. टायारनि हालोदा नै, गारिफोर सलायबाबो बेनो मोनसे प्रब्लेम, गारिखौ बायनो हायो टायारखौ बायनो हाया मालिकफ्रा, बेनो आरो खोथाया. दामफारावथ' बिराद प्रब्लेम मोनोमोन जों, सानफ्रामबो जेक थिखोनांगौमोन. दाबाथ' हालका माल, रिसिलिं टायारबाबो सोलियो सोलिनायालाय. उनजों नै बेबायदि गंसे थाला होनानै दोनदों आं, जेबो सिल थिल हरा बेनिया. बावनो थादोंमोन आरो. नैबाव खाथियाव मोनसे कम्पानि दं, बे बन्द' जाबाय. बन्द' जानानै दा बाहाय लाइट दङ नै, मोनायाव स्रां जाजोबो, लामायाव लाइट दंजोबो. ओमफ्राय बै सालु कम्पानिया बै ना बेयो मोनथाय, जायखिजाया मस्ला जिरा कम्पानि आरो मोनसे. नैबावबो हा खोगासिनो नै, बावबो कम्पानि जाबावसिगोनदां. दा ओंखारलांसै लासै लासैनो. बेनोथ' सानडे दिनै थांनानै माने खालिबो जाया आरो गारिया. जायखिजाया थांनानै पार्किंआव थाहैनोसै, पार्किंबा दंना गैया कम्पानि खाथियाव थाहैनोसै थांनानै. नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ. गलपारा ट्रिप दिनै फार्स्ट टाइम दे. लोगोफोर नैबे कम्पानिनिफ्रायनो लड जादोंमोन, TCPL निफ्राय. नैबेलाय बेनो. ओमफ्राय बेनिफ्राय सिङावथ' थानो होआ. आं ओरै उल्था थांफिननानै बैयाव थाहैबाय. बेजोंसो थांनांगौ नालाय, बेजों थाजायोमोन थाजानाया. ओमफ्राय बाहाय बारा थिगमोन आं. बयबो ज' थायोना, लेथ्रा बाहाय बायदिसिना गारनाय मोनामो. बेखायनो बेयाव सिगाङाव दावखोलांफिननानै थाहैदों आं. बिसोर लाइन दंजोबो नै, लड लानानै फैनाय. सोरबा लड खालामगोन. दिनैथ' रबिबार, बेयावनो फासिनानै थासिगोनलाय बिसोरो. रावनाबो खालि जाला, लडबो जाला. नोंसोर लड गारि गोजा. दा बेनो आरो ड्राइभारनि जिन्दागिया. जेराव मेराव मोनाबा जेराव मेरावनो न' बानायनानै थानांगौ, जेराव मेरावनो जानाय लोंनाय खुनु ठिकाना गैया. जोंनि नर्थ इस्टनि इन्डास्ट्रि एरियाया जेराव मेराव बेफोरबायदि बिफां लाइफां थायो आरो, खोमसि मोजां साया थाजोबो बांसिनावनो नुनो मोनो. दा ओरै साउथफोरावबाथ' गरम, रानखावखाव, जेव कम्पानि गोजा जायो. बेफोरबायदि बिफां लाइफांफोरखौ नुनो मोना आरो. दा नै इन्डास्ट्रि थाबाबो बिफां लाइफां दंजोबो. बेफोरबायदि थानांगौ जोंनि नर्थ इस्टनि बायदि. दा साथाबारियाव नै बे मोनसेल' लामाया गिथावथाव जानानै दं नै, फेक्ट्रि एरियायाव. मारै बिदि जाखोथाय, बानायाबो बेखौ जे गोथौ हाखर जाबाय. बे रेल साइथिंनि जास्ट ओंखारनायाव आरो. लड गारि फैयोबा बिराद दिगदार जायो, एकदम जुइ मारियो ना. नै बेफोरबायदि स्पिड ब्रेकारनि थाखायनो बाहाय बिदि हाखर जायो, माने ब्रेक मारिनाय जायोना. ओमफ्राय दैयाबो थायो. प्लास नैबेजों आगसिजों थांबा गुवाहाटि मोनहैबाय, आगदाजों गवालपारा, बङाइगाव बेबो मोनहैबाय आगदाजों. माबायदि दंथाय गवालपारा लामाया, बिराद गोबावसै आं बेजों थाङै फैयैया. बेबायदि न' साइडजों फैबाथाय थांनो लुबैयो. बङाइगाव थांनोबा बारा गोजान गैला गवालपारानिफ्रायथ'. आं मेन गवालपारायाव थाङा आरो. गुदनायनि बे ट्राफिक पइन्टनिफ्राय साहा दावखोनांगौ होननानै बुंदों मानसिफ्रा. खोलाजोंहाय मेघालय थांबाय, साहाजों दावखोनांगौ आरो. ओमफ्राय ओरै सोनाबहाजों बङाइगाव थांबाय, ओरै सानजाजों गुवाहाटि आर्मि स्कुल खाथियाव होननानै बुंदों. नोंथांमोना सोरबाफोर गवालपारानिफ्राय नायदोंबा कमेन्टआव खोन्था दे. बिराद खामानि सोलिगासिनो फ्लाइअभारनि मानि. दिनै सानडे, बेनिखायनो बारा बिहिर नङा आरो फुङाव ओंखारनाय जाबायना. बे लामाजों ट्रेभेल खालामनोबा फुङाव ओंखारनायानो बेस्ट, माने बिराद जाम जायो. दा बेफोरो फ्लाइअभार आरो बे 4 लाइनफ्रा जाजोबबासो, कमप्लिट जाजोबबासो
ट्राफिकफ्रा एसे खम जासिगोन थ' बिराद हेभि खामानि सोलिगासिनो लामाफ्रा एकदम अबस्था गैया दा बानायदों माने माय गॉड नै डाम्पारा केपसाइड जाबाय डाम्पारनि खामानिबाथाय बिदिनो अबाव बेक खालामना गारनांगौ ना बिराद जारला केपसाइड जाबाय बाव गारनो नागिरदोंमोन नै खाथियाव लोगोफोर बङाइगावफोरनिफ्राय क'क्राझारफोरनिफ्राय गुवाहाटि फैदोंबा गवालपाराजों दाफैथ' 2025आव जुदि 2025आव नोंथांमोना फैनो नागिरदोंबा बिराद गाज्रि हालोदनि लामाया बे दंफां बारियावबो फ्लाइअभार जासिगोन नै लामानि हालोदा नोंथांमोना बङाइगाव बा क'क्राझारनिफ्राय फैदोंबा दे बे लामाजों फैनो नाङा 2025आव 25नि उनावबा हले एसे थिग जाहैगोनदां हाद्रिया नै गवालपारानि बास होनबाथाय बिराद राफ सलायो आंथ' गाखोनोनो गियो गवालपारा साइडनि बासाव बङाइगाव साइडनिया बारा बिदि राफ इउज खालामबावा बिराद होसोलायो खेबसेनो गंथाम गंब्रै गारि हगारजोब्बाय पेसेन्जार सेलायलायबाय थ' मानसिनि जिउखौ जेबो मिन्थिया आरो आच्छा बुजिनो मोनासै गवालपारा लामाया गासिबो फ्लाइअभार जाजोबसिगोन नामा नै बावबो माने थंब्लेटखा आरो आं दा नुबोनाया बे दंफांबारि फुरा फ्लाइअभार माने ओरै दंफांबारि नै ओरैबो फुरा फ्लाइअभार लाबोगासिनो हे गाइस आं दा बन्दापारा पेट्रल पाम्प मोनफैबाय नै इन्डियान अइलआव ओमफ्राय बाहाय एसे फ्रेस जानोसै बाथरुम माबा माबि थांसै लेट्रिन दहाय ओरैहाय गैयामोन आं जि जायगायाव थादों बाहाय मोजां पेट्रल पाम्प मोननायखाय आं लाखियाखै दा बेयावनो साइडआव नै लामा जिङाव लाखिनानै दोनबाय दा लक सक खालामला ओरैनो बेयाव खाथियाव थांसै दा बेनिफ्राय थांनांगौ लकेशना 50 किल'मिटार दंबावो 50 किल'मिटार देखायदों गुगोल मेपआ नायनायसै बेसेबां किल'मिटार जायो आरो बेसेबां टाइम लाबावो लोंग्रा दैखौ सान्स मोननायावनो सोखाजोबनानै लानांगौ आंना माखासे बथलबो सोजोबखानायखा ओमफ्राय बे गंब्रै खालिमोन बेखौ सोखाजोब्बाय फुलनो ओमफ्राय ओंखाम बायदिसिना संजानोबो दै लाबाय हनै बाल्थिङावहाय सान्स मोननायावनो दैफोरखौ लाखानांगौ माने जेरावखि जाया थानाय जायोना बिसास गैया गाइस फाइनालि दै बायदिसिना सोनानै लाजोब्बाय ओमफ्राय जेरावखि जाया संजानो हाबाय आरो ओंखामखौ दा हजोंबा दै मोनगोन ना मोना जेराव पार्किं खालामगोन बे जायगायाव बेखायनो लाखाजोब्बाय बेयाव पेट्रल पाम्पनिफ्राय बन्दापारा पेट्रल पाम्प बियो नैबाव ओंखाम संजागासिनो ड्राइभार आरो हेन्डिमेन थ' गाइस फाइनालि दुधनৈ मोननोसै 3 किल'मिटारल'सै बेनिफ्राय ओमफ्राय अखाया नै खोमसि जाजोब्बाय बिराद हासिगोन बायदि अखायाथ' हाबाथ' मोजां गारियाव थानो माने थान्दा सान्दुं दुंबा बिराद उसुख बादाव जायो थानो हाया फाइनालि दुधनৈ मोनबाय दा बेनिफ्राय ओरै आगदाजों लानांगौ आगसिजों थांबा ओरै मेघालय थांबाय सिदा थांबा बङाइगाव थांबाय ओमफ्राय दा आगदाजों लानोसै उल्था फाल्था नुजोब्बाय फ्लाइअभारा बेनिफ्राय 15 किल'मिटार देखायबावदों नै 15 किल'मिटार दंबावो बेनिफ्राय मार्केट एरियासो दै नै साला हर'नानै गारि गाबनायासो बांसिन हर'ना गैया गाबा नै ट्राकफोरनि हरनबाथाय बिदिनो प्रेसार हरनफोरबो लागायो दा बिराद स्टेक गुवाहाटियावथ' आच्छा बेजोंबो गवालपारा थांजायो नै 29 किल'मिटार दं बेनिफ्राय गवालपाराया माटिया 7.7 किल'मिटार बे माटिया होननाय जायगायावनो ओमफ्राय कम्पानिया 14 किल'मिटार देखायबावदों नै बेनिफ्राय माने बेजों सिदा थांबाय थाबानो गवालपारा मोनहैगोन आरो गवालपारा सहैयो बेजोंबो लामायाथ' नै बारा बिहिर नङा दिनै सानडेखायसो बेबायदि नामा गामि सिंनि लामा दा बारा बिहिर नङा नंनायालाय वाव लकेशना नै गारि दोनजानाय मोनबा साइडआव गारियानो गोलावद्रायलै दोनबाबो बेयाव गोदोजानो गिनांगौ साइडआवबो बांद्राय साफायबा हा गोरलैना नै बेबायदिसो हा गोजा हारसिंबो आरो मा फट' सट' खेबजानो ना लोगो गैयाबाथाय बिदिनो जेरावखि जाया हारसिं जायो आंनिया जायगा मोजां नुबाबो माने फट'फोर लानो हाया आरो बेनो मोनसे बिराद दिगदार हारसिं ट्रेभेल खालामबा थ' हेल्पारबो लानो फैसा होआ मालिकआ मा खालामनो उपाय गैया हारसिं जेराव मेराव ट्रेभेल खालामनांगौ नै गामि ओमफ्राय आरो बेयाव साल बागान क'क्राझार फिलिं नाङो नायनानै ना क'क्राझार बायदि मोनो जायगाखौ जेसेनो दावखोदों एसेनो अखाया बारानिफ्राय बारा जादों बारा हाबाय अखाया एबाराव बेनिफ्राय दंबावो 10 किल'मिटार जायगासिम मोनहैनो कम्पानिसिम अखाया बारानिफ्राय बारा जाबाय दै सेसलै नै बिजों अखा सेरजोबो नै सिजोब्बाय सिदा
नै बिजों सेसखा दा कभार होनायनि फायदा गैया बेबो सारसनजोब्बाय साइडआव लाखिनांसिगोन र' बेखौ फांनि नङाबा दावराव उन्दुनो जारला जागोन ना बारा ओरैजायनि जाहैबाय सोनाबनि सेस नै माबायदि गयो दैया थेट ओरैबो सेरदों नामा ओरैजायथ' बारा गैया एसे एसे जारलालै दावराव उन्दुनो दिगदार जासिगोन बाल्थिंखौ आजावनानै दोनसै र' थांसै एसेबाबोथ' सेफ जागोन बेनो जाबाय माटिया बाजार हाथाय जादों नै दिनै फुरा बिहिर अखायाबो नागारफैबाय उननि एम्बुलेन्स फैगासिनो साइड होनांसिगोन जेरैखि जाया एम्बुलेन्सखौ साइड होग्रोथारनांगौ साइड खालामना हरबाय आं थांबाय दा बेनिफ्राय नै 6 किल'मिटार दंबावो बाजारनिफ्राय फाइनालि लोगोफोर मोनफैबाय कम्पानियाथ' बेनो सिङाव नाथाय दा एन्ट्रि होआनो बेबायदिनो नै साइडआव पार्किं खालामनानै दोनांसिगोन ओरै साइडजोंबो दङ ओरैजों नायनोसै बबेजों साबसिन जायो पार्किं खालामनो बावनो थानांसिगोन जायगाफ्रा बारा थिग मोनाखै आं बैसोरनिसो जायगा बियो बैसोर माने इस्लामपुर दङ बिनि आवगोलाव गामिया इस्लामपुर होनबा मिथिखाबाय दा सोर थायो दा बावनो थानांसिगोन दिनै मोनायावहाय बेनिफ्राय गवालपाराया दंबावो 16 किल'मिटार गोजान दा नैबाव पार्किं लागायनानै दोनसै साइडआव बांद्राय सिङाव दोनबाबो गाबोन बर'नो जारला जागोन नामा एसे आवगायाव लांथारनोसै बै केन्टिनारनि उनाव दोनहैसै बै सिगांनियाव बेनि उनाव दोनबाय ओमफ्राय गेटआ नैबेनो दा सिङाव थांनानै एन्ट्रि खालामग्रा मोनसे दंबावोनो पेपारफोरखौ लानानै एन्ट्रि खालामनानै दोनहैखानोसै जाहाथे गाबोन सोरांबानो माबा मोनसे जायो सिकिउरिटि गार्डआ बुंदों एन्ट्रि खालामनानै दोनजायो होननानै सिङाव माने सिङाव एन्ट्रि मोनबासो आंनाव फन हरगोन नालाय खालि खालामनो लाबोदो गारिया होननानै नैबे फार्स्ट गेट बाव गारि एन्ट्रि खालामनांगौ गाबोन गारिखौ सिङाव सोयोबा दा सिङाव थांनानै एन्ट्रि खालामनानै दोनहैसै माने पेपारखौ जमा होनानै दोनहैसै आरो दा गामि बायदि फिलिंस मोनफैदों बाहाय फैनानै माने खुनु भिर भार गैया गुवाहाटिनि बायदि गारि बोथ्रेदनो थिनबाय थानाय बावदोन बेफोरबायदि गैया ओरैबो पार्किं दं ओरैबो पार्किं दं मोजां आरो सिखावफ्रासो माबायदिथाय मिन्थिया सिखावालाय थानाय नङा ना थानाया पेट्रलिंफोर फैगोन पुलिसफोर नैबाव गंनै केन्टिनार दं नै बे आंना बावनो दा नै थाला लगायनानै दं नैबे स्पेयार टायारखौल' गिनांगौ बेटारियाथ' सिङावसोखा आंना जेबो अरजाया ओमफ्राय नैबे खाथियावनो हाइवे जाहैबाय नेसनेल हाइवे बेजों गवालपारा थाङो 16 किल'मिटार दंबावो गवालपाराया बेनिफ्राय ओरैजाय थाङो दा थांनोसै लेखाखौ जमा होनानै दोनसै सालानखौ गाबोननि थाखाय नैबे केन्टिन नै गेट खाथियावनो केन्टिन दङ ओमफ्राय दा नैबेजों ओरै थांनांगौ होनदों वाल सेर ओरैजों कम्पानि गारि खालि खालामग्रा ओरैजोंसो थांनांगौनो नैबे राउन्ड गिदिंग्राजों बिराद मोजां जायगायालाय थानो मोजां मोनबाय आं गामि बायदि मोनो नैबावबो बानायगासिनो नै मोनसे कम्पानि मा कम्पानिबा जागोन बियो ओमफ्राय बैजों दंबावो नै बायदिसिना मा कम्पानि दा नैबेखौनो होनानै खिथाहरदों सिकिउरिटि गार्डआ एभारेडि नैबेनो नै एभारेडि कम्पानि फाइनालि लेखाखौ सालानखौ जमा होनानै फैबाय सानै हमगार्ड दंमोन गेटआव हमगार्डसो थायो डाइरेक्टनो ओमफ्राय दा दिनैथ' खालि जाया बुंखाबाय गाबोनसो जासिगोन गाबोन माने जेब्ला खालि जागोन अब्ला फन खालामगोन आरो नाम्बार साम्बार ड्राइभिं लाइसेन्स होनानै फैबाय गारि नाम्बार होनानै गारि लेखाफोरखौ बारा नांजाया ड्राइभिं लाइसेन्सआ इम्परटेन्टथार आरो माने फुरा ड्राइभारनि दायथ' गोजा आरो बिसिम मोनफैनांगौआ माने मालखौ सेफलि मोनफैनांगौआ बेसेबां रिस्क दा मानसिफ्रा बुजिया आरोना दरमाया खम इसेबां लाख थाखानि मालखौ बिसिम सेफलि लाबोनांगौआ साननानै नाय दा गारि सिङाव एन्ट्रि जाजासिम जोंनि दायथ'आवनो थाबाय थागोन गोमायो मायो खावो उनजों बिसोर गासिबो दायफ्रा जोंनावनो थागोन आरो सिङाव एन्ट्रि जाजासिम जेब्ला सिङाव एन्ट्रि जायो अब्ला टेनसन गैला थांफिनसै गारियाव थांनानै दा ओंखामबो जायाखै नालाय टाइमा 12टा जाबाय ओमफ्राय केन्टिनाव नायनोसै मा दङ मा मोनजायो जायगाखौ बिराद मोजां मोनबाय आं फाइनालि ओंखाम मोनजाबाय बेसेबां लागोनथाय मिरामिस ओमफ्राय दावदै बानायहोबाय मिरामिसथ' नङा दावदै बानायहोदों दा दावदैजों बेसेबां लायो दैयाथ' आं गारिनिफ्राय लानानै फैबाय दासो माइरङा जा गिदिरनो थाब थागोनलै गारामायाव फाइनालि ओंखाम जाखांनानै दा नै गारियाव फैबाय आवा ओंख्रियाबो बिराद लेथ्रा आरो सिङाव बानायनायफोरा दा मोनायाव जालिया बाव बानायनानै जानोसै ओमफ्राय आरो अनलाइनबो जाबावा पेमेन्टआ केस फैसा आं गारियाव लांफैब्रबलायनानैसो हैबाय एसे आवगोलाव दखान दंनो 1 किल'मिटाराव आरो आर्मि स्कुलबो दं होननानै बुंदों एसे आवगोलाव बे आर्मि स्कुल खाथियाव ATM दंनो 500सो उइथड्रल खालामनांसिगोन पेमेन्टबो मोनाखै दा मा बुंबावनो दस्रानिया जाजोब्बाय 1 थारिखआवनो जादों मैयाफोरनो आंनो दासिमबो हराखै मा बुंबावनो
थ' आंना लोगोआ थांनायखाय आंखौबो थांजानो गिखोना माखो गारियाव दसे रेस्ट लानोसै उन्दुनोसै लोगोफोर बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नङाबा भिडिअआ गोलावद्राय जागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बे हाइप बटनखौ नोंथांमोना हाइप खालाम सापर्ट खालामोबा थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लग भिडिअ दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय दे रायजोफोर